गोदान जेनेरेशननि प्रयोजन दं नि हादाबाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि बे थेसिसखौ मावलांनो थाखाय राजखान्थिनिफ्राय बिसोरखौ उदां खालामनांगौ जाय माने पुराना मानसिफोर दंमोन बिसोरो दिनै गुबुन खामानि मावनांसिगौ बे मुभमेन्ट खालामनाया जोब्बाय नामा आरो दानि बर' फरायसा आबसुआ माखासे राजनैतिकजों लोब्बा दं नामा अब्ला सिगांनि जे मावनानै थांनाय आबसुनि गागि जेने मानाव गिदिर जोंना आदा बुद्धिराम बसुमतारिया मा बुंदों सिगांनि आबसुनि जेने एडभाइस होनाय अब्ला जों बे आरो बेनि सायावनो जे बिटिआर एकर्डजों जोंनि बड'लेण्डआ आरो जोंनि बर'नि गांनाय उखैनाया जाफुंजोब्बाय नामा दा बेखौनो जोंना आबसुनि फुराना दिनो बुद्धि गियान गोनां मानाव गेदेर बुद्धिराम बसुमतारि सारा मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि लिगासि जे जोङो माने सेपारेट स्टेट मोनसे सेपारेट आइडेन्टिटि बेखौ गायसननोब्ला जोंनो मोनसे हादाब नांगौ आरो बे हादाबानो जाबाय बड'लेण्ड आरो बे बड'लेण्डखौ मालाबाबो गारनाङा नंगौ मोनसे सम फैयो जेनेबा सानसुमा आदामोना आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै मोनसे बिएसि एकर्ड खालामदोंमोन बेयाव बड'लेण्ड होननाय सोदोबखौ प्रथम बार कारणे कनस्टिटिउसनेलि मोनसे सांबिधानिक नंद्रायाब्लाबो मोनसे स्टेट एक्टनि गेजेराव मोनसे गनायथि होदोंमोन जे बड'लेण्डनो द रियेलिटि अफ बड'लेण्डआ दङ बड'लेण्डनि प्रयोजन सेकेन्डआव जि माने 2003आव बिटिसि नि जि एकर्ड खालामबाय हाग्रामा महिलानि दैदेननायाव बेयावथ' माने इन्डियान कनस्टिटिउसननि 6 शिड्युलावनो मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय लोगोसे आरो माने जोंनि जे राव बे माने 8 शिड्युलाव रिकगनाइज मोननानै दिनै बोसोरफ्रोमबो जोंनि बर' रावनि खन्थाइ रायथाइ लिरनायनि मोनसे एकाडेमिक माने साहित्य एकाडेमि बान्था मोनो बेफोरबायदि माखासे कन्ट्रिबिउसना जालांबाय आरो नैबे थांथि माबायाव मोनसे साबसिडियारिबाबो इट इज जास्ट साबसिडियारि टु दा बिटिसि एकर्ड जे मोनसे एक्सटेनसननि जे मोनसे एरिया गामि बारायनायनि मोनसे जि क्लज लाखिना दोनदों बेनिखायनो आं साबसिडियारि होननानै बुंदों ओमफ्राय बाखिथ' गुबुन गैया बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय दिनै जाय राजखान्थि हान्जाफ्राव दङ बिसोरनो खालामनांगोन आरो यं जेनेरेसन हिसाबै एबसुखौ उदां खालामनांगोन राजनितिनिफ्राय आरो बिथांमोनखौ मोनसे जोंनि जि थेसिस दङमोन बड'लेण्डनि हादाबाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि बे थेसिसखौ मावलांनो थाखाय राजखान्थिनिफ्राय बिसोरखौ उदां खालामनांगौ आरो निउ जेनेरेसननो मोनसे स्पेस होनांगौ जाय माने पुराना मानसिफोर दंमोन बिसोरो दिनै गुबुन खामानि मावनांसिगौ बे एडभाइसखौ आं बिथांमोननो होदों आरो आंनि एडभाइसा लाजाया बिसोरनि खोथा खिन्थु आंनि बुंनांगौआ बेनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोदान जेनेरेसनखौ गोदान बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाजादों येस डेफिनेटलि गोदान जेनेरेसननि प्रयोजन दं साननायफ्राबो गोदान जानांगोन मानोना दिनैनि बे माबायाव 21st सेन्चुरिनि जि माने माबा टेक्न'लजिनि जुग इनफरमेसन टेक्न'लजिनि एआइनि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग बेयाव अनेक सफिस्टिकेटेड माने सान्थौनि प्रयोजन दं बिनि थाखायनो गोदान जेनेरेसननि वेल एन्ड टेलेन्टेड गथ'फोरखौ स्पेस होनांगोन आरो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ मोनसे नङा मोनसे समाव अबेबा मोनसे आथाला अबेबा मोनसे जेनेरेसना एकदमबारे स्टार्ट खालामफिनगोन होननानै आङो माने आसा दं आरो